दिनै टटेल 67 जन ओंखारगोन आरो बेखौ लिडिं खालामनो जोंनि प्लाटन कामान्डार बि गनायथि बिथांनि दैदेननायावनो फैगोन आरो बेवहाय सनितपुर बिश्वनाथ आरो उदालगुरि बाक्सा मेक्सिमाम बिनि बांसिन दङ बे समाव माखासे इलेक्ट्रनिक मिडियायावहा बुंबाय थादों जे नोंथांमोनखौ सारेन्डार खालामदों होननानै बिनि बागै मा बुंनो सानो? सारेन्डार जादों ना जायाखै नोंथांमोनाथ' नुगासिनो दा जोंथ' सारेन्डार जानानै आर्मि पुलिसनो हाथियार गथायना माबाखा गतिके जोंखौ सारेन्डार होनबाय थाब्लालाय बोरै जानो जोंथ' सारेन्डार नङा जों गोजोननि थाखाय सावरायनो फैदों सरकारा जोंखौ वेलकाम खालामदों जोंखौ वेलकाम खालामसेयावबो दिनै निउस मिडियायाव जों नुनो मोनबाय सारेन्डार जोंथ' सारेन्डार खालामाखै सारेन्डारबो खालामखायाखै नोंथांमोननि गुबै माने दाबिया मा नोंथांमोन जोंनि दाबियाथ' जों दासिम जोंनि केडार्सफोरखौ जों बहनग्रोगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट गथायगोन दानो जों सावरायनो हाया बेखौ नोंथांमोननि दा माखासे केडारफोरा जेलाव दं बेनि बागै मा फोरमायनो बेल जागोन साननैसोनि उनाव बेल जागोन जों बेखौ कर्टनि नियम बायदियै जों थांनानै बेलाव लाबोनांगोन जितु नों बेनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा मोनसे सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन मोनसे जेलाव दैथायनायाव माखासे ससियेल मिडियाफ्राव सावरायनाय जादों बिनि बागै मा फोरमायनो सानो? बेसेबांखिनियाथ' खुद्रिखागोन जिहेतु बर'आ मोनसे बर'नि साफ्रोमबो उन्दैनिफ्राय गेदेरसिम नाब्लासारनियाव मोनसे सिमां दं बे खुद्रिनाया जाखागोन सोमजिखागोन गतिके जोंनिफ्राय बेनो जे नाब्लासारखौ थाबैनो हगारनांगौ बेखौनो जोंबो लुबैयो जोबथायावहा बिटिआर एकर्ड जादोंमोन दा एकर्डआव माखासे इमप्लिमेन्टखौ जानाय नङा दा बेनि बागै माबायदि जाजानो लुबैयो इमप्लिमेन्टआ जानांगोन जिहेतु सुक्ति मोनसे जाबाय बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामालासेनो दोनबाय थायोबाथ' बे मिनिंलेस बेखायनो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौ जों लुबैयो नोंथांमोननि फैनायनि गुबै जाहोना सावरायनाय गुबै जाहोना जाबाय बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगोन प्लास नाब्लासारखौ हगारनांगोन बेखिनिखौ जों बुंबायानो थादों आरो जोंहा गुबुन बाखि जोंनि माबाफोर दंबावो बेखौ जों सावरायलांबाय थागोन सरकारजों আচ্ছা আজি আপোনালোকৰ NLFBৰ কিছুমান কেডাৰ আজি আহি উপস্থিত হ'ব তো আপোনালোকৰ আমন্ত্ৰণত আহিছে তো সেই বিষয় লৈ আজি আপোনালোকে কিমানজন কেডাৰ আহিব আজি ইয়াতে সেইখিনি লৈ दिनैहाय गासै 67 जन फैगोन माबा कामान्डारा बि गनायथि बिनि आन्दाराव ओंखारगोन जोङो गोजोन सावरायनो होननानै ओंखारबोदों दा जोंखौ सावरायनो हो उनाव जानाखि मावलांनांगौ जों नोंसोरो जों नुलांबाय थागोन जों मावनायखौहाय 67 শান্তি প্ৰক্ৰিয়া কেনেকৈ আৰম্ভ হ'ব আলোচনা প্ৰক্ৰিয়া কেতিয়াৰ পৰা না जोङो रायलायगासिनो दङ जोङो मा होनोमोनलायो आसामनि चिफ मिनिस्टारजों ओमफ्रायो जोंनि बिटिआरनि CMजों जोङो सावरायगासिनो दं खोथाफोरखौ दा जोंनि बिसोरो मोनसेल' खोथा होदों जोंनोहाय जोंनि मानसिफ्रा ओंखारबोजोबनांगौ सिगांहाय ओमफ्राय जोङो सावरायनायखौ आवगायलांबाय थागोन बिदिनो जेरै दा सोलिगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव माखासे केडारफोरा जेलाव दं दा बिनि बागै मा सावरायनो जादों जेलनि थाखायनोथ' जोङो दा सिसफायार लादोंना सिदा खोथा माखासे सुबुंफोरा पलिटिकेलफ्रा NLBनि माखासेफोरखौ मेकिं होनना बुंदों बिनि सायाव मा बुङो बिसोरखौ बुंनो होदे बिसोरो गावसोरहा जेबो गैया थांना नालाय गावसोरहा मा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों आरे आफादाव मा सोरबा लेखा गोरोंआव थांनो मोनो नामा सोरबा हालुवाल' थांनो मोनो नामा जिखि जाया बर'नि आफाद बर'आनो थांगोन ना बेहायलाय सोरथो आरो सोर दंबावो दस्रा मानसिया